जाबाय बे एरियानि बयनिख्रुइबो माहाजोन लामोसै आं साननैसो उनाव बेफोरो सेफायलांबाय आरो मा खालामनो उपाय गैया। हेलौ फोरनोंथांखौ हाइन्दि खुंफ्राव इउटुब चेनेलाव फिन खेबसेयाव बरायबाय। दिनै आं दंफैयो डेन्जार जायगायाव हाजो खाथि जोबोर हाजो खाथि जायगाया नै बै हाजो नै आं दंफैयो आरोना नोंथांमोननो उननि भिडिअ खिन्थागासिनो मा खालामो मा खालामा नायलांदो। बे गय बागाना आंनि गोजा नैबे बिथांखौ गायनो दां बियो बिखौ सब बेंजोब आरोना आं होदो। आं जाबाय बे एरियानि बयनिख्रुइबो माहाजोन गयबारि बागान गोनां। बे साननैसो बोसोरथाम बोसोरब्रैनि उनाव आं बेयाव 3 लाखसो मोनगोन। नोंथांमोना नायना लादो मोजाङैनो नै गया नै बेफोरबो एसे जौबाय नै फुस्था फुस्था जाबाय गुदियाव थाइगेर बायसा नुदों नै फुस्था फुस्था जादों आरो गुदियाव दं। आरो नै बे कमलाया थाइबाथाय आरो मोनलायसिगोन आङो। हाजो खाथिथ' नै हाजोआ बैनो बै हाजो खाथिथार नङा बिथा नै दा गायबावदों बेखौ इसे गायबावनो होदों आरोना आङो बेखिनिया थोआ आंनो हाबा जानांगोनथ' देनां फैसा नांगोन हाबा जानो। ये बड़ी अच्छी बात कही आप। नै बेफोरो ओमफ्राय ओइफ्राव एसे जाबोर जादों आरो लेबार होनो मोनथ'वाखै। आं दा सानदि न'आव थाया नालाय गोजानावसो थायो दिनै नायनो फैथ'दों आङो। ओमफ्राय नै जाबोर जादों बेफोराव एखेबारे लामोसै आं साननैसो उनाव बेफोरो साफा खालामग्रा लेबार लामोसै। नै खायसे एसे बै फैजा फांनै फांथाम 10 दालसो मैदेरा गाफायना गालांबाय आरो मा खालामनो हाजो खाथि उपाय गैया हाजोनि बुस्थु हमथानोबो हाया। बेखिनियाव एखे हाग्रा जाजोब्बाय आरो बेखौ गावस्रांनानै मैगंफोर फोना लानांसिगोन। दाथ' दैज्लांनि मैगं मा फोगोन जादों सानगासिनो आरो ओमफ्राय नै बेफोरखौ सेफायलांबाय आरो मा खालामनो उपाय गैया। नै बोराय सब बे जैथा नुदों सब गय बिफां आरोना हाग्रा दं अबयसे नै बेफोर दंफां नै बेयाव मा होनो बेखौ इन्दिबो फोना दोनदों नै इन्दि दंफां नै बोराय नायदो मोजाङै नायना लादो साफानो। नै दादिया गायगासिनो आरोना बिथाङा नै बेखौ लाबोबाय नै बे रोगाग्रायाबो जोबोद मोजां बानायना लादो बिथाङा गावनि गोसो बायदि आरोना सुबिदा मथे। नै बिखौ एसे बोरमा जादों आरोना न'आव दोननायखौ न'निफ्राय लाबोना बेयाव ओरैनो गाफिनो। बेखौ बाजारनिफ्राय बायना लाबोदों नैबे गोजौ गोजौखौ दहायो दिनै बाजार जायोमोन आरो खाथियाव। नैबे हाखर माखाया जैथा दं इयाव गायजोबगोन जावायगोन माने इयाव गायथ'वा जावायग्रोगोन इयाव गायनायानो जाबाय जावायनाय माने जावायसिगोन बेयाव गायनानै जावायनानै दोनसिगोन। दे दादि एसे खिन्थाना होदो बोरै बोरै गायनांगौ गयखौ। गय फुलिखौ ओरैनो गायबानोल' जाया गय फुलिखौ गुदि गुदि हाखौ मोजाङैनो सुना होनांगौ नङाबा थैयो। आरो ओरैनो सोनांगौ सेर सेर। हासारखौ खिन्थादो एसे। सिङाव हासार होनांगौ एसे एसे। मा मानि होयो? मोसौ गोबोरखि गोरान नङाबा बोरमा खि गोरान बेखौ गुदियाव होनांगौ सिङाव हाजों मिलायनानै। आरो बेखौ दा गायखांबायना साननैसोनि उनाव आरो बेहाय गोबोर गोरान बोरमा खि गोरानफोरखौ सा सा गारना होनांसिगोन जाहाथे बोरमाया जाया मोसौआ जाया। नोंथांमोना खोनाबाय बिथाङा बोरै बुरैखौ नै बिथाङा बुजायदोंमोन एसे नोंथांमोना खोनासंखाबाय मिथिखागोन आरो गायग्राफोरा सोरबा सोरबा आरो बिथांनि एक्सपिरियेन्सखौ लानानै एसे गायलायबानो जाबाय। बिथाङा बिदिनो बेखौ खालामजोब्बाय आरोना बेफोर माखासे फानबायबो गय फुलि खावसे फानोबो आरोना दादिया जोंहा फानोबो बियो दा फानसिगोन बियो सोरबा बिनो फैबाथाय एसे देरबाथाय एसे जाबाथाय फानसिगोन आरो फैसा मोननाय जाबा। ओमफ्राय बे नै बेखौथ' फाना बेखौ फानला आरो बियो बे गायखाबाय न'नि थाखाय जाबाय बियो बे फिथाइ थायसिगोन देनां। ओइ दादिया बेयाव जाबाय आरो नै बेयाव फाथैसो माथो फाथैबो नैबेयाव मैथाबो गायबावदोंसो दादिया नै जाबोर जाजोब्बाय दानस्रांथ'वाखै दादिया आरोना टाइम गैथ'वा। ओमफ्राय बैयाव नै आनारसफोराबो थायो दा जाबोरथ' ओंखायनोथ' थांथ'ला आं गियो लेवारबो ओंखारो मायबा मायबिबो ओंखारो। नै गय फुलिया बिदि दं ओमफ्राय खावसे बैयाव दं आरोना खावसेया बैयाव दं
दहाय जियाव जावैदोंथ' बिनि एसे ओरै माबा अरे कहना क्या चाहते हो साहाखै दाथ' दिगारसिना उल्था मोल्था जासिगोन साहाखै दं साहाखै ओमफ्राय नै दा दायो दा सरकारनि न'आव मोनदों आरो लुगासिनो बारा लुथ'वाखै मिस्ट्रियानो फैयानो मार फाल्थु बिथांलानि मिस्ट्रिया बारा फैनो नागिरा फैबाथाय जासिगोन आरो न'आबो थानो मोनसे नै दुब्लि बेफोरो ओमफ्राय नै हाजोआ बिसोर थाबाय ओमफ्राय नैबेखिजा माबाया गय जावैनाया ओमफ्राय नैबे खिथुमखै आरो न'आव दा जावैबावनो नागिरदों बे एसे नायबावनोसै आं बैयाव खिन्थिनोसै आं नोंथांमोन खिथादोंमोनथ' बे साखैसो दंबाय होननानै बेखौ देखायनोसै लोगोफोर ना मा बुङो नै बोरमा दं बोरमायाबो एखे सेम सेम बिदिखौ आं लांनो नागिरदों बोरमाखौ एसे मोजां नुयो होननानै बिदि कालारखौ ओमफ्राय लाङासै आरो ना मायबा माबि साननानै बोरमा लांबा खस्थ' दं होननायखाय लाङासै फिनो नागिरदोंमोन आं नङाबा नै बिसोरनो नै बै वाटार साप्लाइ दं ओमफ्राय नै आइया बेयाव दं आरो माबादो मैगं खादो हाजो खाथि नालाय जा आंहा माबा माबि जानो लुगैबा थास' माबा माबि दिंखिया बेफोरखौ जानो लुगैबाय सानाव लांफैयो दादि जानो आंखाल गैया माने हाजो नालाय है मोननो नागिरबानो मोनो टेनसन गैया ओमफ्राय ओइ नायदो नै बिसोर दं नै बेनो एसे जावैबावनाया नै बेयो बेखौबो जावखुनानै बेयाव गायस्लायसिगोन आरो नै बेबो ओमफ्राय नै थारुन गायदो बिखिजा थारुननिबो आंखाल गैया हाजो नालाय हाजोआनो नै खाथिथारावनो